लोगोफोर इन्ट्र'खौ नायनानै बोरै मोनखो नोंथांमोना निस्सय एसे माने रागा जोंनोबो जानो हागौ एसे माने लासिं सिं मोनदोंबो जानो हागौ आरो ना आं ससे क्लिपखौ खोन्थाबावनो हागोन जोंनि बर' हिन्जावफोरानो बा बर' सिख्लाफोरानो माने गुबुन जायगायाव थांनानै फार्माव थांनानै हरिनानै बा बेलेग हारिजों हाबा जानानै हरिनानै माने थेवबो माने टाइटेलखौबो माने सोलायबावला आरो ना टाइटेलखौ सोलायबावला इदिनो थाबाय हरिबाय टाइटेलखौथ' सोलायनो रोंखाला बिसोरो बेलेग हारिजों हाबा जाबाय नालाय हरिबाय नालाय ना बेफोरबायदिनो मा खालामसिगोन सोरबा बर' लासिगोन सोरबा नार्जारि लासिगोन लानानै माने ओरैबायदि माने गावखौनो बर' नङा बायदि माने ओरैबायदि माने सेक्स भिडिअ बानायनाय सेक्सनि रिलेटेड माने कन्टेन्टआ माने इनोल'खा आरो दै माने इदिबो कन्टेन्ट जायो होमब्लाबो माने जोंहा मोनसे माने एसे असनमान जायो आरो माबोरै असनमान जायो होनना बुङोब्ला माने जाय बायदि मानसि भिडिअ बानायग्रा बेबो माने मिथिखागोन आरो जाय बायदि मानसिया माने गुबुन हारिजों हाबा जानानै निजेनि माने गियान आखल निजेनि फाव फेसन निजेनि हारिमुखौ बावगारजोब्बाय खिन्थु टाइटेला माने बावगाराखै टाइटेलानो माने बर' होनना सिनायथि होखायो आरो आंबो बर' होननानै माने ओरैनो इसाबल' जासिगोन आरो इयो नों सोरदोबा हाबा जादोंब्ला नों टाइटेलखौ एकदम सोलायना लादो बिनि टाइटेलखौ लादो नों सेक्स भिडिअ बानायबा बानाय बा नों बर' रावजों बुङोबाबो जों जेबो साना बा जोंनि बर' संजोंबो नों भिडिअ बानायबाबो जों जेबो साना खिन्थु नोङो आजिखालिथ' न' कपिराइट मिउजिक बिराद मोनखायो नालाय ना बेखौ माने लाफ्लानानै बा मिउजिकजों लोगोसे माने नोंनि सोलोखौ देखायफ्लानानै भिडिअ बानायनायाव माने बिराद आनलिगेल जायो आरो जोंनि बर' गामिफोराव बा जोंनि बर' समाजफोराव माने नोंनि टाइटेलानो माने डाइरेक्ट खिन्थाखायो आरो जेनेबा आं बर' होननानै आरो दै नामाथ' बहुद थानो हागौ खिन्थु टाइटेलानो बर' बा नार्जारि होननानै खोन्थाखानो हायो आरो नैबे दा सासे बानायदोंमोन नामखौ खोन्थाला खिन्थु टाइटेला नार्जारि आरो बिनि प्रफाइलाव हाबनानै नाय बुहुत माने फल'वार दङ दै फल'वाराथ' जेनेबा जाखागोन भिउ फैनायजों लोगोसे फल' बारायखायो आरोना लोगोसेयै बे माने बर'नि थाखाय एसे माने आनलिगेल बा एसे लासिं सिं खालामनाय जादों आरो मिथिबाय बे बाथ्राखौसो बुंदों आरो माने नोंथाङा माने भिडिअखौ नुयोब्ला जेबो माने बुंनो हानाय नङा आरो सोरबा माबा सोंनो गोसो दंबा माने कमेन्टआव सोंहरबानो जाबाय नोङो माने गुबुन हारिजों हाबा जादोंब्ला बा नों बेलेग जायगायाव दंब्लाबो माने नों मानिफ्राय गाज्रि भिडिअखौ बानायनानै माने नों शेयार खालामबाय थानो नाङा आरो शेयार खालामबाय थायोब्ला माने जोंनि इयुननि गथ'फोराबो नुयोब्ला 15, 16, 17 बोसोरनि गथ'फोरा नुयोब्ला माने आजिखालिनि दिनावथ' बिराद देहाया गरम गोजाखाना बेफोरबायदि भिडिअखौ नुयोब्ला माने बेफोरबायदि माने नोंनि भिडिअखौनो माने कपि पेस्ट खालामनो हागौ आरो जेना बुहुत माने टेकनिकेल थायोना आजिखालिनि दिनाव 5G जुगाव नङा होमबा लोगोफोर बेफोरबायदि माने भिडिअखौ बानायनाङा आरो ना आं ससे भिडिअखौ होनो हाबावगोन नोंथांमोना भिडिअखौ नायलांबानो जाबाय भिडिअखौथ' नोंथांमोना नुखाबायानो नुनानै उनाव मा सानखो बा मा बुजिनो सानखो बा कमेन्ट सेक्सनाव मा खोथा फोरमायहरनो सानदों बेफोरखौ माने आं फोरमायहरबानो जाबाय लोगोफोर आं नोंसोर माने निसय रिप्लाइ होफिनगोन नोंथांमोना भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला साबस्क्राइब खालामना होदो लोगोसेयै आरो सोरबाफोर गोदानै फैसनदोंब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालामना होदो आरो सोरबा साबस्क्राइब खालामखानाय दङब्ला साबस्क्राइब खालामलायबाबो जागोन दे लोगोसे आं दिनैनि भिडिअखौ एसेयावनो एन्ड खालामदो लोगोफोर आंनि बुंनाया सोरदोबा लोगोआव सर जाफैदोंब्ला आंखौ माने निजेनि बर' हारिनि फिसा होननानै निसय निमाहा होगोनखौ आं मिजिंथिना थाबाय लोगोफोर दिनै भिडिअखौ एसेयावनो फोजोबनाय जासिगोन लोगोफोर बर' हारि जिउल' जाथों